जाख्ल'नाय माखौ बुङो कर्टआसो बिजिरगोन। बिक्रम दैमारिया आयेननि राहा लागोन नामा? होनो हागोन ना जाख्ल'नायनि फोरमान btr.gov.com नि बिगोमा आरो बिथांमोनहा? समासो फोरमायगोन बिनि फिनजाथायखौ। बिक्रम दैमारिनि फेसबुक पेजआव मोनसे पस्ट। बेनो जाबाय बिटिआर गभर्नमेन्टनि समाव बिक्रम दैमारिया खामानि जाख्ल'दों होननाय मोनसे भिडिअ भाइराल जानाय नुनो मोन्दों। बेनि 12 घन्टानि उनाव फिन बिक्रम दैमारिया बे भिडिअआव नुनाय भिडिअ बानायगिरि बिथांमोनखौ साबायखर होनायखौसो नुनो मोन्दों आरो बुंदों सोर बे खामानिखौ स्टप खालामनो लाइजाम हरखो। बिनि खेंफोरथिखौ थाबैनो होगोन होनना बिक्रम दैमारिनि फेसबुक पेजआव फिनजाथाय। बिथांमोननि बुंनाय बादिब्ला बिक्रम दैमारिया गोबाव समनिफ्रायनो बे जायगायाव फैयाखै आरो 2018 मायथाइयावनो लुदों होनना बुंनायखौ खोनानो मोन्दों। बेयो गंसे पिसिडिसि अफिसमोन बियो। मडेल पिसिडिसि अफिस आरो। मा सनाव लुवामोन? 18-19निफ्रायनो लुनायखौ जों नुदों आरोखि। आच्छा, ओमफ्राय ठिकादारा सोर? ठिकादारा जोंनि मिथिनायाव दिमाकुसि ओनसोलनि बिक्रम दैमारि होननानै मिथिगौ आरो। ओमफ्राय बे बिक्रम दैमारिया बेसे गोबाव जाखो बेयाव फैथारिया? ओरैनोथ' 2 बोसोर जाबाय जों नुवाखैनो। जिहेतु इउपिपिएल सरकार जानायनिफ्राय जों बेयाव नायबाय थादों। माने फैखायाखै आरो बे खननै ना खनथामसो लोगो मोनबाय फैखायाखै दा। थारमाने बिपिएफनि बे सोरखारनि आमोलावनो बानायनायमोन? बनायनाय। बेनि उनाव फैखायाखै खनसेबो? नाथाय बे जिअ'टेग फट'खौ नाय। 2021 मायथाइनि एप्रिल दाननि गाव बे जायगायाव थांनानै मिस्ट्रिफोरजों सेबखांजानाय मोनसे फट'। भिडिअ'आव सोंखारिनाय सावगारिया गुबुन आरो मोगथाङाव जिअ'टेग लानाया गुबुन। बे जिअ'टेग लानाय फट'आ नंखाय बुङा, नैबेनो। बिक्रम दैमारिया फोरमायनाय बादिब्ला बेफोर रायजोनि मोजां खामानिया मानो स्टप जाखो, सोर स्टप खालामखो, बेनि खेंसालिया खोथाखौ फोरमायदों बिक्रम दैमारिया। बे खामानिया मानो लुखांजायाखै, मानो रायजोआ दिनै भिडिअ खालामनो गोनां जाखो, बेनि फिननायखौ सोर होगोन होननानै बिक्रम दैमारिया फेसबुक पेजनि गेजेरजों बुंदों। बे आद्रा जाना थानाय खामानिनि बिलखौ होनो गोसो जाथोंसै होननाबो बुंनायखौ नुनो मोन्दों। बेनि ओंथिया जाबाय बे खामानिनि थाखाय प्रमद बर' बिथां थासेयावबो दासिमबो बिल होआखै होनना फोरमायनायखौ नुनो मोन्दों। साबायखरसो बावहरदों बिथांमोनखौ बिक्रम दैमारिया। बेल' नङा आरो गोबां आद्रा जाना थानाय खामानिखौ दिन्थिनो खावलायदों रायजो राजानो बिक्रम दैमारिया, जाहाथे प्रमद बर' बिथांनिसिम सहैयो आरो रायजोआ मिथिनो मोनो। কি হে বকুল? মোক চোক গোপনা আহিছা যে? তোৰ কামটো মানে আজিও নহ'ল ন? নহ'ল আৰু নহ'ব যেন লাগিছে। দিছপুৰলৈ তাঁত বাতি কৰি আমনিয়ে লাগি গৈছে। কিয় যে অফিচবিলাক দিছপুৰলৈ লৈ গ'ল নহয়, তাতে গৈ একো আও ভাৱে নাপাওঁ। ঠিকেই কৈছ। এই অকৰ্মণ্য অধ্যক্ষ নেতাৰ হাতত শাসনবাৰ তুলি দিয়াৰ ফল এয়া। তই জাননে, এটা এটাকৈ 14টা অফিচ এইখন চৰকাৰে দিছপুৰলৈ উভতাই পঠালে। ৰাইজে ভোট দিছিল নহয়, তাঁত বাতি কৰি থাকক এতিয়া। তাকেহে BTCয়ে এই বিভাগকেইটাৰ ওপৰত নিজৰ কৰ্তৃত্ব হেৰুৱালে। অকৰ্মণ্য নেতাক আঁতৰ কৰক, নাঙলৰ ছবিত ভোট দিয়ক। 14টা বিভাগ পুনৰ উভতাই অনা হাগ্ৰামাৰ প্ৰতিশ্ৰুতি। BPFৰ মূল মন্ত্ৰ সম উন্নয়ন, সম অধিকাৰ।